खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट न्यूज आपडेटआनो जाहैबाय 1 कोटी रांनि गांजाजों लोगोसे सानै हमदों। त्रिपुरानि खवाई जिल्लानि तेलियामुरा हालामनिफ्राय त्रिपुरा पुलिसा सानै गांजा फालांगिरिजों लोगोसे खमैबो 1 कोटी बिबांनि गांजा हमनो मोनदों। तेलियामुरानि डीएसपी सना सुरानजुमतिया बुंथिनाय बादिब्ला आगरतलानिफ्राय आसाम फारसे फालांगि खालामनो लांबाय थानाय समावनो बे गांजाफोरखौ हमनो हादों। नैथियाव दङ प्रमद बर'आ गावनि मासियाव जिरायबाय। यूपीपीएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ मैया बड'फा नोगोरनि ग्रीनफील्डआव बीटीआरनि गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लाखांनायनि उनाव बीटीसी सेक्रेटारियेटआव गावनि बिबानखौ रुजुनबाय। मख'नो गोनांदि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर'आ बुङोदि फैबाय थानाय समाव बर'नि गासै आफाद गौथुम रायजो राजा आरो सानसुमै मेलेमजिबिफोरनि मददजों फैगौ 5 बोसोरनि गेजेराव बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै दाफुंनायनि खामानि मावलांगोन होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। थामथियाव दङ फिन गेस सिलिन्डारनि बेसेना बांदों। गेजेर थाखोनि नोगोरारिफोरनि खर'आव फिन सरकारनि नारसिननाय। हादोराव करोना भाइरासनि थाखायनो साफ्रोमबो नोगोरारिफोरा रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जाबोदों। बेफोरबायदि समावनो सरकारा फिन संग्रा गेसनि बेसेनखौ बांहोदों। मोनफ्रोमबो सिलिन्डारनि बेसेनखौ 50 रांसिम बांहोनाय जादों। 14.2 किल' संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 50 रां आरो 19 किल'ग्राम संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 36 रांसिम बांहोदों। मख'नो गोनांदि थांनाय 2 डिसेम्बर खालार खालि थांखि लानाय बे बेसेन बारायनाया मैयानिफ्राय जागायबाय। ब्रैथियाव दङ बीटीआरनि गोदान गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गोरोन्थिनि सायाव खेंफारथि। मैया क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रीनफील्डआव मोनसे गिदिर सुबुं थुबुरमानि गेजेराव यूपीपीएल बीजेपी आरो जीएसपी दोलोनि जथाय सरकारनि गोदान गाहाय मावफुंगिरि महरै प्रमद बर'आ समायखिरा लादों। बिथां प्रमद बर'आ खुंथायनि गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लानायनि उनाव गावनि गिबि बिबुंथियावनो गोरोन्थियै आसामनि गोहोगोरा मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ आसामनि गिबि मन्त्रि होननानै बुंनाया खम समनि गेजेराव बिबुंथि लाखिनांगौ जानायलाय गोरोन्थि जादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा फोरमायथि होदों। बाथियाव दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बुंदों सरकारा आबादारिफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांना होगोन। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मैया गुजरातआव जानाय मोनसे मेलाव बिबुंथि लाखिना फोरमायदों दि आबादारिफोरनि जेंनाखौ थाबैनो फोजोबस्रांना होनाय जागोन। सरकारा आबादारिफोरनि जेंना सुस्रांनायनि सायाव खामानि मावगासिनो दं होननाबो बुंदों। मिरु सरकारा जोहै लाबोनाय आबादारिफोरनि आयेन खान्थिनि आयखौ बारायना होनोबो मदद खालामगोन आरो बिनि सायाव माबाफोर सन्देह दङब्ला सरकारा समाधान खालामनो थियारि होननानै रोखा बुंथियो गाहाय मन्थ्रिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।